Falay ang nang katasin एकदम लाइगोरान मालाय मा एसे गारा मा गावजासिम गाखोबगासिनोलै एदिनो जोंनिया लाइगोरान अमा बेदरखौ एवनाया आंखौ मा खिनो ओंखारदों मा थान ओंखारखादों मा खिनो ओंखारदों मा जानानै खिनो ओंखारदों एफा थान माबालै मियाखौनि खांख्राइ बाथोना बिनि उदैयाव अरगासिनो मार आलु गोसा जादोंमोन ना मा रायख'थ' जोंनो खम होनानै गावगाया बुरजा लायोथ' मोनदों साला है मिनिबाय थानाङा दि माबोरै अमा बेदरा मा अमा बेदर अमा बेदर एवनो आंलाय माला अमा बेदर एवफेरनाय एवा आया एवगोन आरो आंखौ मानो बुंबाय बायद' है अमा बेदर एवनो फाग्ला मोनदों नामा नोङो आंखौ है बोरमा साला एवनोबा एवफै इयाव मिनिबाय थानाङा खेबसे बुंबालाय बुजि मोना नामालै नोंलाय आइखौ एवनो हो आया गैया आया हाथायावसो थांदों ओइ एवनोबा एवलै आं हाला आंना गथारसिगोन खिया गथारसिगोन आंना हाला आङो खि नङा बियो खि नङा जिलापिसो जिलापि नों मोनथिया नामा खियादि जिलापि रखम मेरा मेरि गयो बिनिखायनो आं जिलापि नाम दोनदों खि नङा बियो जिलापिसो मेरा मेरि जिलापि आयु जिलापियानो जा खियानो जा आं जेबो मिथिला आंखौ मा थान खिनो ओंखारबाय थांसै हाला आङो मानसिनियालाय जिलापिया गथारसिगोन नामालै खारलां बायदि सानसेयावनो बेसे जिलापि सावो बेलाय जिलापि दोनग्रा खान्थायानो दख' फुरथिसो जासिगोन जों दख' सावनोनो फागाव मोननाय नंला hey जिलापि भाई जिलापि भाई मेरा मेरि जिलापि गयो खिबौनिफ्राय जियानो जा अमा बेदरखौनो एवलाबायनोसैलै रोङाबाबो जानोसो लुगैसोबाय आं अमा बेदरनि नाम लायै खुदैयासो र' गलायलांबाय है मेरा मेरि आंहाबो दसे थाना जिलापि सावनांसिगोन खोमा उदैयासो माबोरैबा मोनगारगारबाय